सनामोन हेलौ भिडिअ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि आंगो सनामोन हेपि मेरि क्रिसमास डे। जों गासैनिफ्रायबो जोंनि सनामोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्रायनो हेपि मेरि क्रिसमासनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय सनामोन। आयो हाबाब ओखिमोन ओमफ्रायथ' नै आरो फैबावगौसो मा होनो बोसोर जोबनायनि फैगौ निउ इयार फैबावगौ। औ सनामोन जों कार्टुनब्लाबो भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दे अब्ला भिडिअखौबो दान्दिसे नायलांदिनि लोगोफोर। ओमफ्रायथ' आंहाबो सनामोननाव क्रिसमासनि आलासि जाहैजागौमोन ना मेर सालथे। औथ' आरो बाजै आंहाबो रंजाहैजागौमोन लोगोफोरजों एसे। इस दासोलो माबा आंहा इस नोंबो ब्रा दुखि फैदो भिडिअ थांदिनि जोंहा। आरथ' जेबो दुखु मोनलायनांला गाज्रि मोनलायनांला दै सनामोन फैदो दान्दिसे भिडिअखौ नायलांदिनि। ओहो दा गुमै फैबाथाय बेदर हांजानोसैलै आयै ना मा होनो? औ आबा दा हांबानो जाबाय आरामनो लिलि नोम्बरखौ रेडि खालामना दोननो थिनखादो। गोजां बोथोरजों जाबजों गुदुं गुदुंनो हा बबे दखानाव थांखो होमबा बिसोरो? इस जावैसोखौ गोमाजानो गिलायखो ना माखो बेलाय? नै नोङो गथ' खुगा बारा जाबाय दे। नङालाय आयै। जाबाय बायो नामा आरो नै दा गोजांगोन ना मागोन नों गुमैयासो ओरैनो खम्बला थोगोन ना थोआसो जाखो नङाबा थांनायाबा एनो मादैमोननाव लायबाव मोनसे गांसे। दुद लायलायनांगौ नामा आंनिखौ होदोरा आंनानो गांनैखाना। आबा थेख्ला होमबाबो आंहा गोजां जानो गिलायलाङो लासिं सिं जागोन ना नङाबा। देलै दे बिजामादैखौबा बा। सानाबा जाहैखायो बाव। आरो लिलि नानिया हाम नाखौ एवखोना एवदा बेलाय? ओइ नानि लिलि नाखौ एवखांबाय? मा एसे सिन्थालै आयै बा। है गथ' सिन्था जायाबा जायो। दे बेदरखौलाय दहाय आं एवखांखाबाय ओमफ्रायो दाउ बेदरखौ। जेन थेन दे गासैबो जगार जाजोबथोंसै हाबाब थानो जायगा गैयाबाबो एसे एनै जेरावबो खमि दोननो बोरैबा मोनहाय आबा। आलासिया बोरैबा माबा खस्थ' मोनबा जोंहाबो एसे बोरैबा नाङोना। औ नोंहालाय बिदिनोखा दे। ओमफ्रायथ' गुमैयालाय न'निसो जानो थांगासिनो ना बबाव आलासिबाव बेलाय? बेथ' बे आबा। मा जाबावगोन आइजों बिराद केयार खालामखायो गुमैखौबाथाय। ओइ माथो दाबो फैया गुमैयालाय बिनि फनखौ नांगौमोन ना आंनो दसे। ओद आयै आंहा गिफ्ट मोननांगौमोनलै गुमैनिफ्राय मा होनो होनदोंमोनथाय? माला मोनबावनांगौ जाखोलै? आबा नों बिगुमैनिफ्राय बेफोरबायदि हामाहाय आबा होनो होनबानो नोंहाबो लाथारसै। ओइ लानांगौ खोथा गैया। पुलिसनो खबर हरदो बिमाना हाबा जायाखैमोन बिबा अना खाना हनै गथ'आ बिहामजो गोसोफ्रावथ' दाबो नोंना गोबां सोंथि थागोन नङा होमबा? सिगांनि जानाय जाथायखौ जुदि बुंनो सानदोंबा बेफोरखौ साननानैलाय माबाव आरो आयै। बुंनांगौआथ' दङानो गोरोन्थि खालामा नङा आंबो गोबां गोरोन्थि खालामबायना दिनैसिम नोंखौ बिहामजो गनायाखैनोमोन आङो। नाथाय दा थेवबो नोंखौ बेखौल' बुंनो सानदों आङो आंखौ गोसोफ्राव जेबो दुखु दा मोनबाय दाथासै दे बिहामजो दे। आयै नों बेफोरखौ मानो सानबाय थादों? नोंनो बुंबाय नों आंखौ गनायबाय आरोलाय मा नांबावगौ? थारैनो नों मासे बुजि नामा होनबा बिहामजो? आरोलाय आयै गोसोफ्राव दुखु लाबाय थानानैलाय माथो मोननो? बेनिख्रुइ साबसिन सोरबा जुदि निमाहा बिदों गावनि गोरोन्थिखौ मानिनानै लादों अब्ला साबसिन बेखौ निमाहा होनायानो ना आयै। औथ' आरो बिहामजो एबारनिफ्राय आंबो एसे मोजां बिखुनजो जानायनानै नायनोसैहाय। मोजांसो जाखानांगौ नङा होमबा आयै? गोदो नोंखौ मिथिस'यै बुजिस'यैयावनो गोबां दुखु दाहा गोबां माबा खालामबोबाय आङो अयथासारनो। गोदो जाबाय आयै थांबाय आरो आंहाथ' आरो सिगांनिफ्रायनो बिमानि अननाय खमिखा दा नोंनि अननाय मोनबोला आं बेसे गोजोन मोनगोन। आयो बिहामजो so इमोसनेललै नंमारगौ नों आंनि बिहामजो नङा आंनि फिसाजो बायदिसो माने फिसाजो बायदि मा फिसाजोआनो जाखाबाय। औ आयै
अब्लाथ' बिहामजो नोंबो आंखौ निमाहा होबायना? होबाय मानो होआ जानो? अब्लालाय सान फिसालानि हाबाया जोब्बा जोंहा हजों न'आव जमा खुसियैनो थाहैनोसै आरो मा? जागोन दे आयै। औ, हजोंबो हारसिं जायोना आङो, खालिबो जायो। आं हारसिं बोरै थानो? दाथ' बेहेरनि बिफानि न'ब्लाबो जोंहाथ' न'खरा गंनै जाखाबायसै, नोंथ' मोनथिखायोआनो। बेखायनो आरो बिहामजो, जोंहा जोंनियाव थानायानो साबसिन। आयै, नों बेयाव थाब्लाबो हजों थाब्लाबो आइ जुरियाथ' जेबो मोनखायानो। औ, बेबो नंगौ। जुरियालाय दिनैसिम जेबो प्रब्लेम खालामफेराखै। सोराङा हजों थाङोब्लाबो थांहैयो। बेफोरबायदिसो मिलायनानै थाखानांगौना आयै। औहाय बिहामजो, थेवबो गोदो आं माथाया एसे बारा ब्रेन हाबथ'वाखैमोनहाय फुजिनायफोरा। आंबोथ' एसेबां मानि प्रब्लेमबो खालामामोन, फिसालाखौल' एसे नांजायोमोन आरो आंहा। दे होमबा आयै। थारैनो बिहामजो, नों जोबोद बुजिमारो। नङाब्लाथ' दानि जुगाव जाय जेरै खालामदों बिदिसो खालामफिनजानो नागिरो, नाथाय नों बिब्दि नङा। नि आबा मिहिरा सनाखौनो फसायनो रोंमारदों, गथ'आ फाग्लाया। दासो आरो बिमानि मेगनाबो गेवबायसै बिहामजो। आमफ्राय मिहिरालाय उन्दुबाय? आबैजोंसो दसे दङमोन बियो। गोजां बोथोर ना, आरो नोमफायाबो दसे अरसो सायनो बुंदोंमोन आरो। अरखौनो सायफानोसै बेजों। दे होमबा आयै। दे होमबा बिहामजो उन्दुहैदो थां। गगा मोनगोन मागोन बारा थानाङाहाय बाहेराफ्राव। औ आयै। अरे दासोलाय मा जाखोब्रा, मानो एसे भिर? उन्दैयासो उन्दै गाबबायना। आयु, मा जालायखो बेबा सान? मोनथियालाय थुनथुलि जमाथार मानसिया, हनै पुलिसबो दंदां बैथिंजाय। नै जोंनाबाथाय बिदि लोगो मोनथारो दे। माथो खालामबावनो, जाब्रबथाय जाथारोबा। मायबा एक्सिडेन्टफोरसो जादोंदां? ओं, हनै एक्सिडेन्ट जादोंमोनहाय। दाथ' बिमायाथ' गैला, गथ'आ गाबगासिनो। दा थांगोना थांला मोनथिला बिमाया। मा? गथ'आसो उन्दैथारमोनदां? नै एसे थाबायनो रोंनायदां। अनाखाना बेस्रा गथ'खौ हनै बोरैबासो मोनहरखाबायलै ने थुनथुलि? मा जायोथाय बुहुमाव? दे जोंहाबो थुलि थांसै। औ, आइ बिखुनजोआबो नेगासिनो बे, दखानावल' हाबना फैगोन बुंबायना जोंबो। दाथ' बिथिंजाय थांनो हानाय नंलालै, बै फारसेथिंजायसो थांसै। बिथिं लामाया ब्लक जाखासिगोन बे दिनै। गथ'खौसो नायगौमोनलां माबायदिबा। जानो आरो बिमायाबा बोरै लांबाय दा। एबि सना गाबा। लेट जाबायलै सानफैदो थांसै। बिसा गथ'आ अन्थाव बाथाव, थेवबो जों मा खालामनो हानो ना? औ थुनथुलि। थ'दे एबि बाबा, डक्टरनाव थांसै। माला दायो? बासो थांजागौमोन होनबा माथो। बै थांखायोमोन माथो आंलाय। नोमबाजैया थांनाय नङा खोमालै। एसे माबानानै फैसैब्रा, फिथा लारु माबा माबि जाना फैसैमोन आङो। गैया, नोमबाजैया बेफोराव इन्ट्रेस्ट गैयाना। सासे लोगो लेंहरदोंमोन आरो ना बेबि। लोगो लेंहरबायथ' लेंहरबाय, ओमफ्राय आंखौ मानो थाङा होनहरखो नों? आयु आरे, नों थांगौमोन आरो बेबि। नों आंनाव सोंदों आरो डाइरेक्ट थाङानो, बाजैया बुंहरखायो माथो गावनो। आयु, नोंबो थांनो लुगैलायो बेबि? औ, थांनांगौबालाय थांगौमोन आरो आंबो। नङा, नों बांद्राय बिदि बेरायलाबायग्रा नङाना, बेखायसो बुंबायब्रा। गावहाबा थांनो नागिरो, ओमफ्राय आंखौबा लांफानो बागुलायो नामा? बायो दे आं बिदिबा, दा गोदान बोसोर सफैनोसै, आरो नै गावहा बेरायनो थांगोन, आंखौ न'आव गालांनो नागिरबावोहाय। हाबाब, सना नोंखौ हारसिं गालांबायो? नङाब्रा, नोंबो बेस्थ' नालाय दासान्दि। आंहा सानबाय नोंबा सोलाबगोन ना सोलाबा, बेखायनोसै आरो। सोलाबा मानो जानो दे, सम बहनबानो सोलाबबाय आरो। दे होमबालाय। दाख्लैबो आं बुंबाय अबेबा बेरायनो थांनो नामा, गावनो बुंबाय सम सफैग्रोथोंसै, दानो जेबो बुंथ'वा। गावहानो बेफोराव बांद्राय बेरायनाय माबा माबियाव इन्ट्रेस्ट गैया, बेखायनो आंहा बिदि सानबायब्रा थाङा खोमा। जादों, अबाव गावहानो सोरबा सिख्ला लोगोनाव थांनो नागिरदोंदां, बेखायसो आंखौ डाइरेक्ट थाङा होनबावबाय। नायदो नै, साननायानो उल्था सानैलायबायना बेना। होनबा मेहेरखौ जानला मानला लाइन मारिग्रा नंबावदों। औ, मा बिसास जानोबो हागौना। नोंनि गोदाव सोराव सानलाबायनायसो बे, आं बिदि नङालै। रायलायनोबा रायलायनो होनना, आंनि लोगोजों फन थुना होनसै आङो। रायलाया माथोसै आङो। होमबा मा गोदाव सोराव, आंनाव नों गुबुन सिख्लानि नाम्बार नागिरबाबो मोननाय नङा, मोनथिबाय? रं नाम्बारबाबो सिख्लानि नाम्बार नाङा आंनाव, मोनथिदों? जादों अबाव?
गावखौ लांफाया होननायनिनो अनेक बायदि बायदि सानैबाय नङा होमबा नों जारलालै नोंजों माथो बिसास दानि जुगाव जेखौबो साननो गोनां जायो साना नंबाबो जाबायलै आंनि मावजि माखौथ' सानबाय थानोरा ओमफ्राय आंथ' एबार गोजानाव थांनोमोन दामोन आं हले बे खाथिनि दुब्लिफ्रावनो रंजागोनहाय जागोन आंनि माइनाव जागोन दे आरो नों दुब्लियाव रंजायो ना हाजोआव रंजाहैयो ना अन्थाइबारियाव रंजाहैयो नोंनि गोसो बे ना बेसर बारियाव रंजाहैयो बाखिथ' खुन्थेंलायनाय मोसाबाबो आं दंना मेहेर दंखायो जानला मोनलानो औ ओमफ्राय थै आदाजोंसो थांफानांगौमोनलै आङो बेदर मोनजाहैगौमोनब्रा एसे गोथावनो इस अबाव जेन न'आव बेदरखौनो मोनजायासो मेल्ला अमा जायो ना दाउ जायो गासैबो दङ आरे हजोंहाय मालाय आदानि बिखुनजो मोननाव हाबानि न' नालाय एसे गोसोफ्रा बांसिन मोजां मोनगौमोनब्रा होमबालाय दहाय मानो थांफादि दासो सानबा जागोन नामा नांथ'ला दे बाजैखौ लायनायाव डाइरेक्ट खेबसेनो थांखानोसै औ बेबि दिनैथ' मार बरिया सिमां नुखादोंमोनलां अ दे होमबा खिन्थादो आरो नाङालै खिन्थाया गावनो बुंबाय सिमां मोजां नुदों सिमांखौबो खिन्थाया औ जाफुंबाय खोमा ना बेखायनोसो आरो बेबोथ' आरो सिमांफोरा खिन्थाबा माखासे अबेबा अबेबा जाफुङो ना माथो बेखायनोथ' साबसिननिफ्राय आरो साबसिन सिमां नुबावथारदोंलै नोंनि सिमाङावबो आंबा दंना गैया इस गैया जाबाय आंनि सिमाङावथ' नोंआनो होनदों नंगौ नामा नङा नंखायसो ओमफ्रायथ' आंहाबो थाबैनो खिन्थानांसिगोन नोंनो आंनि बेरामखौ नङाबा उनाव जारला जागोनहाय आरोथ' रागा जोंनोबो हानाय ना बे कि आंनो मानो खिन्थाखायाखै होननानै र' हाबा जोबग्रोथारथोंसै मा रायलायबाय थाखो नङा बिदिनो एसे माबा माबि सानदां ओइ सानला सानलि बेलाय साननायनिबो मोनसे टाइम दंना नै आबै मिलिसा बेहायनो थादे आबै दे फैया आबै फैया बेहायनो था गोलैगोन नाम गैथ'आ आबै आं गाइखेरखौबो लायाखैना दिनै है लायबाय थायाहां नोमायाथ' खारबाय अ नोंखौ आंनोसो जमा गालांबायना दा नायबाय था बखालि बायदि नै नोम्बैयासो गासिबो नायनांसिगोन आजां गाजां नोंना संसारफोरखौ मोजां जायो ना मायो खारगोन सोरजों खारगोन मानसियानो थिग नंखाथाराबा हा गोदोनो बुंखाथारदोंमोनहां आदा मिजिंखौ खारसनफैग्रोबाय दाना बिदि जाफिनबाय माबायै आं दायो फैनायाव एसे लेट जाबोगोन खोमालै लेट जाबोनो हा बे नोंसाजों दसे थानो हाया नोङो खालि बे नोमायाल' लानांसिगौ ना माथो आबा ओइ लाथ'दो आरो माथो जाखो एसेसो बिफानि दायथ'खौबो लागोन आरो बिमायाथ' बिदि जाबाय आसायै आं मोनथिया जेबो आरो बेखौ आंनोसो गालांबाय दा बे मानो लांफैयाखै बियो आं बेजों थाबाय थानानै टाइम नस्थ' खालामबाय थानो हायालै आयै बाबा हा बे नोंनिनो फिसासो हा मानो टाइम नस्थ' जानांगौ जाखोसै ओइ बाथो आयै आंनिबा नंगौना नङा सन्देहसो दंसै आं लानोबा ला लायाबा बै लामायाव दोनहैथां बे गथ'खौ नायबाय थानानै मा खालामनांगौ आंलाय गावहा सारा सिख्ला गोरलै बायदि बेरायहैदों हौवा गारनानै गथ' गारनानै आं बिनि गथ'खौ सामलायबाय थानांगौ हा मा बुंनाय जाखो बेलाय आबा आरो बेबो गथ'आ देनां देरबा बिमा बायदिसो जाखागोन बे बिमा जेरै एरै फिसासो जालांगोन दा हनै आयै बामनो गोसोबा बाम लानो गोसोबा सामलायनो गोसोबा नङाबा बबेबा आश्रमाव दोनैलै आबा मिजिं एकदम बिनि महरखौ नायबानो बिमाखौ गोसोखांनानै रागा जोंनो ओंखारो आं बायदिसिना बुंनो गोसो जायो आं मिथिबाय नों जेखियानो जा रागाजों बिमाया बिदि खालाम थेवबो हा बे गथ'आ मा मिथिनो दिनै आबा दाबो जेबोखौनो बुंनोबो मोजां रोंजोबाखै बेहायथ' हा बे गथ'नोथ' दाय गैयाना जेबो बे मालाय मा बुजि रोङो दालाय हाबाब आरो जों नायाबालाय हा सोरथो नायनांगौ जाखो बे गथ' उन्दैखौलाय हो आबा मोनथियालां आयै बिमानो फन खालामनानै खिन्थाहर नै आबै मिलिसा हा नोंनि खाफालानोथ' मारै जाखो होमबा देनाय नोम्फायाबो मोनथि रोंलाहाय आबै मा खालामबावनो नोमायाबो फैला नोम्बैयासो माबोरै फेदेरबावगोनहाय नोंखौलाय आंबो मालाय बेसे बामनो हानो आबै मोदोम सानाय सिं सानाय जेरावखि थाङा लांफाबाय थानोबो हाया हा सोर फैनो आबै हा बयबो मालाय गावबागाव जिउआव मुखुब रावबो नायबाय थानो बोरै नोंखौलाय नुबाय आरो नोम्फाया मा बुंलांदो नोंनि थाखाय र' नोमा गोदानखौ नागिरनांसिगोन आङो एसे खबर लानांसिगोन औ आबै आयै
जाय नोंखौ नायगोन अनगोन अब्लासो नोमफायाबो एसे बुजिफिनसिगोन बियो मा मोनबा दे माथो खालामबावनो खाफालानो खायसेना बिदिहाय बुंनो रोंला गुबुनजोंबालाय बेसे गोजोन संसार मोनजानोसै मोजांबाबो गाज्रिबाबो गथ'आ गथ'खाहाय बेखौबो बुजि रोंलाबा मा गदायखौनो लाबोनोसै आं र' बै आबै सासेया बुंदोंमोनलायो सोरबा सिनायनाय गावसिनि दङनो बेखौनो एसे रायथिनांसिगोन माबा मुं होनदोंमोनहाय रानि ना मा होनदोंमोनथाय र' आरोथ' सिख्लाखासोमोननो आंनि आबायाबोलाय हा सेंग्रायैनो दंखायो अनखागोन बियो ओरैनोलाय आरो अनाखाना गथ'खा बिमानिबो गोनांथिखा आरो बिमा गैयाबालाय बिमानिफ्राय साबसिन सोर नायनो हानो बा सान डाइरेक्ट बेदर मोनजाबावबायसो मालाय अमा बेदर नंगौथ' आरोलै आरे आब' मालाय गुमैखौसो बांसिन अनसिगोन दा आइया नोंखौ थोरिना अनबावगोन अननांलालै आइ आब' थुनसुलिखौ गुमैखौसो अनबाय था ओइ थिग्ला जाना माला दाबुं मुजागोनबो आंजों आइ अननांलालै बिखौ गुमैयासो मोजां आयै सनाबाना जाबाय बायो नामा नङा नुबाय मेगन साबाय बे मानसिला नङाबा दाउ अमा बेदरजों खुबैसिगोन आं नोंखौ आग्लायदोंबा अबाव आजागोन लाबो बेदरा अबाव आग्लायदों बियो हाबा जासिगोन हिनजाव गोदानानो जा थङालि खालि ना गुमै ओइ थिग्लाय आंखौ बिदिसो होनबावदों बे थेख्लायसिगोन लां नोंखौ जेबो नङा थुनथुलि ओरैनोसो होननायानो ओइ आयै आंथ' सन्देहसो जालायलांबायलै मानि सन्देह जालायखो बिलाय गुमै मोनाव थाहैनो हागोन ना हायाथाय ना अखानायै खारबोफिनगोन बियो ओमफ्रायथ' गुमै थिगसे खामानि मावोलै बिखौ मावनायाथ' मावखानांगोन एसे एनैयालाय जि खुगा जाबायहाय बियो गथ'आ औ खुगाखौलाय मानोथो हरदोंब्रा रायलाय नङाबा ना गुमै हाबाब दे जाबायसै दे जावैसो दे बेदरा जाहरगोदोहाय बिसोरजों जाला औलै आयै जायो ओमफ्राय नोंसोरबो एसे जाबानो जासिगोन ना ओइ गुमै जाना हो आब' थुनसुलिनि अननायाव बिखुनजोनि अननायाव जागोन दे बाबु ओइ हय गोथाव जादोंना ओमफ्राय सान गासिबो मालाय आइयानो संजोबदोंमोन बिखौ ओमफ्राय आं एसे एरना होबाय आरो ओमफ्राय दुन्दिया हरबाय आंबो एसे संनाय जाबाय आरो ना होमबा इस गावा माखौबा क्रेडिट लाबावोलै आइ संनायखौनो नै नोङो जाम्बा जावैसो देनांलाय आइ थुनथुलिनि संनायखौलाय मोनजाबाय थाखासिगोन नङा होमबा बादुलियानोसो ओंखाम ओंख्रिखौनो खामोगोनसो खोमालै रिल्सफोर बानायलाबायनानै औथ' आरोलै बाबु जादों बायदि मोनथारदों बे गथ'आ ओइ ओमफ्राय गुमै माबा आब'खौ एसे दामनाबो होलै बांद्राय दुस्टामि खालामबा जाबायसै आबा थिख्ला नों गुमैखौ हनै अमा बेदर जानो होग्रो र' जेबो नङालै आयै रायलायाबो माथो औ गुमैया मालाय मोनथिखायो बिराद खां थिख्लाय मारसिगोन बे गथ'आ माब्रै जाखो जावैसो एसे नै जाबजुबसो जाबायदां नङालै आयै मा जाबजुब जाबावनो बेदर दं आरो मेथाइ जाबाय साहा लोंबाय हो अमा बेदरखौ खावसे फोराननानैबो दोनखाबायहां जावैसो आराम एवना होनोसै आं र' इस नायनाय अननायफ्राबो आयु जावैसो होनबाथाय मा जाखांबायो हाबा उनाबा बुरि जानोसै जावैसो नायल' जाल' सासेल'खौनो आंखौबो फिसाला बायदि सानबानो जाबाय आयै बा गुमै आयाथ' नोंखौ फिसालानिफ्राय बांसिनसो अनबावगोनलै अनखागोनथ' आरोलै दे होमबा सनामोन भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना खिन्थाहरलायदो आरो दिनै भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मेरा थांथ'नोसैलाय अब्ला बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट दे होमबा सनामोन बाय बाय आरो हेपि मेरि क्रिसमास दे